खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै आं दङ आसामनि राजथावनि गुवाहाटी नोगोरमायाव दा दैज्लां बोथोर फैनाय लोगो लोगो गुवाहाटीनि थागिबि रायजो राजाफोरा जोबोर जेंनाजों मोगा मोगि जानाङो दा बेबादिनो आङो नैबे गुवाहाटी ओनसोलनि दै लोमनाय ओनसोलखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो थाखाय आङो नाजालांगोन दा आं दा दङ नैबे गुवाहाटी नोगोरमानिनो घरामारा हालामाव बे घरामारा ओनसोलनि नैबे हरेन दैमारि लामा नैबे हरेन दैमारि लामाया बेबायदि दैजों आबुं जानानै दङ आरो नैबे लामाजोंहाय थांनायखौ रायजो राजाफ्रा बन्द' खालामना दोनबाय जाहोना बेनो बे लामाया मोजां नङा थासारिया बेनि थाखाय बेजों गारि मटर खारनायाव जाहाथे आरोबाव खैफोद जाया बेनि थाखाय रायजो राजाया सांग्रांथि होनायजों लोगोसे नैबेबायदि लामाखौ होथेना दोनदों आरो बेबायदिनो आङो बे गुवाहाटी नोगोरमानि दाब दाब जायगानि दैबानाखौहाय नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन। Di थानाय गाबजोब्बायलै गारिया खालाय जाबाय द' ओरैबायदियानो दैया नोगोर बोनांबाय माथो थानो हानाय नङा थांजाया गेसाव मोनांदों हटेला बावहायनो गुवाहाटी नोगोरमानि दैबाना তই মাত্ৰ স্কুলৰ পৰা অহা নাছিলি হা চাইকেলখন লৈ ওলোৱা হ'লে বৰষুণত ৰুটি হয় ঘৰত বনোৱা নাই ৰুটি কৃষ্ণনগৰ আহিব এইটো স্কুলত